खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारि लानायाव आंबो बाहागो लानो सानदों। मुङा आंनि थरायना सानस्रि बर', जिल्ला उदालगुरि, बियाब टंला गामि गरकास, कदिंखन हांख्रायनाय आरजनिफ्राय खननो आखायाव लादों खन्थाइनि गिबि सिरि नुजाफैदो नुजाफैदो। नुजाफैदो नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो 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 नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो मुलुगनि मानसिखौ गियान होफैदो मुलुगनि मानसिखौ सोरां होफैदो आरोबाव जोंनि पापखौ उद्रायफैदो आरोबाव जोंनि पापखौ उद्रायफैदो गैलिया गैलिया जेरावबो गोजोन गैलिया मुलुगाव जेरावबो धोरोम गैलिया मुलुगाव जेरावबो आसार गैलिया नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा गैलिया गैलिया जेरावबो गोजोन गैलिया मुलुगाव जेरावबो धोरोम गैलिया मुलुगाव जेरावबो आसार गैलिया नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा नाथाय नों आफायानो जोंनि जिउ लामा नुजाफैदो नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो नों आफा बाथौआ मुलुगाव नुजाफैदो आफा बोराइ बाथौ। गोजोन्थों।